बावैसोनो जोङो 612 सानो जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। जानो हागौ बे सप्तानि गेजेरावनो जागोन। आं कनफार्म नङा डेटखौ, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बे सप्तासेनि गेजेरावनो जोङो बेखौ होनाय जागोन। साभाबिक आं मोनसे दुखुनांथाव खोथाखौसो बुंनो नागिरदों। दिनैनि बे कम्पिटिटिभ जुगाव साफ्रोमबो मानसियानो लेखा गोरों जोबखासै आरो बयबो गावबा गाव थांना थानायनि राहा लामाखौ नागिरखायो। खिन्थु थांनाय सरकारा 1100 उइदाउट प्रपार सिस्टेम, उइदाउट लिगेल माने एनि लिगेल सिस्टेम, माने बिथांमोना केजुवेल नङा बियो एक्सुवेलि मानसिफोरखौ सोसनलाबायनायसो। सोरबा बिर' फिसाबो सोना गालांदों, सोरबा फरेस्ट रेन्जाराबो सोना गालांदों, सोरबा DFOआ सोना गालांदों, सोरबा बायदिसिना सोना गालांदों। जायफोरनि मानसिफोरनि जिउआ दिनै रिटायार जानो थांगासिनो दङ, 20 बोसोर 30 बोसोर खामानि मावलांबाय खिन्थु जालाङाखै। दा बेवहाय मोननै सिस्टेम दङ, नन CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड आरो नन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड। दा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोनाय मानसिफ्रा मेक्सिमामानो माने 99% नन CSBनि। गतिके बेखौ जोङो माबोरै सोनो हागोन बेनि बेबस्थाखौ जों मानसिनि जिउखौथ' बरबाद खालामनो हाया। बेखौ जोङो बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय नाजागासिनो दङ। मानासनि रेभिनिउआ दासिम बिदिनो दाजाबथ'वाखै, बेसेबां जागोन बेनि फाइनाल। थांनाय बारनिख्रुइ 1 गुन बारा जागोन बेखौ जोंना डिपार्टमेन्टआ आंखौ बुंगासिनो दङ, फिल्ड डाइरेक्टरा देग्लाय बहुद बारा जागोन होनदों। अब्लाबो नायनि फाइनाल माबायदि जायो, जेब्ला सम फैगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन।